मागो सना आंनि जिउ। दे नोंबो होनदे हेपि मागो। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव गासैखौबो बरायनानै लाग्रोहरबाय। ओमफ्राय गासैनिसिमबो आंनिफ्राय हेपि मागो लोगोफोर। नै जोंहा दायो फिथा सौगासिनो आरोना, आङो भिडिअ होयैया गोबावसैमोन। नै जोंहा फिथा देग्राया हाय बुंहरदो, नै लोगोफोर हाय बुंहरदो दे, हेपि मागोबो बुंहरदो। नै फिथा सौनायाव नायगासिनो दङ इसोरो। हायेन गोबोरसान गोदो बोराय बुरियानो खोथिलांबाय गोबोरसान होनाय। नै नायनो हागोन नोंथांमोना लोगोफोर, बिबैया फिसौलानि थाखाय माइनावनि थाखाय फिसा बेलागुर बानायना होदो आरोना, ओमफ्राय बेखौ सावनो होनो नागिरदों। टनि टनि हेपि मागो टनि, हेपि मागो बुबु माइनाव। ओइ बाय बाय। जि थान्दा जेरैथिंजाबो माने खुवायानो खुवा, जेबोआनो नुवा। ओइनो जोंहा अमृत बिफाया थांबाय आरोना, जोंहा मेनेजारा खामानि मावनो। नै मागोनि बेलागुर सावनो बेलागुर सावनो नागिरदों जोंहा, आबै आबौनि दिनखौ लाखिनो नागिरदों पुपुआ। पुपुनि बेलागुर नै बिबैया बानायना होदो, देनां गोसोआव थाथों होननानै, देनां गावहा बानायनो रोंथों होननानै। गोसोआव थादे माइनाव दे, भिडिअखौ नायनानै देनां बानाय दे, आबैया बानायना होदों। आबै आबौनि नियमखौ लाखियाबानो जाबाय, मिथिबाय होननाय। नेबाय दं र' आरोबाव सानै, सिन्थुखौबो लाना फैनांगौमोन। हरन हर हरन हर, फै फै राजा फै। फै राजा फै। हेपि मागो युराज। फै फै माइनाव फै दि फै। नै भेलागुर खावांदों बौवा दे। नै जोंहा आबै आबौनिखौ लाखिना खावांदों थुम बेलागुर थुम बेलागुर। सिन्थु हेपि मागो। दिनखौ लाखिहांहाबो बौवा, आबै आबौनि दिनखौ लाखिहाबो बौवा। मोजां फोनांनो हो। नै जोंहा बौवा भेलागुर खावदों। ओइ आबौआ आबैया दे र' फिथा होदो, बबेखौबो होनो हो मोनसे। ओइ भेलागुर सावग्राफोरा भेलागुर थम भेलागुर। आबै आबौनि दिनखौ लाखिदो जोंहा ना बबौआ। होदो होदो आबौ होदो। सिन्थु भेलागुर सायनाया जालु जालाल' इयो, जालु जालाल' जाखुलाया। ओइ गैला नै इसोरनिया नै बेलागुरा जोब्बाय। देरबावबाय। पुपुनि मानसि फिसा नालाय फिसा भेलागुराबो पुपुनिया। हाय होनदे पुपु दे, हाय होनदे। गोजां गादियाना मानसि फिसा नालाय बिमाया गोजां गादिया नै। ओइ जाम्बा ओइटु दि ओइटु ओइटु बेरगोन ओइटु। दासैनो बेलागुरानो जोब्बाय। फैनायनि खेबसे बेरना होबाय। हेपि मागो। हेपि मागो, same to you all. नै लोगोफोर भेलागुराबो सावखांबाय अराबो गोमोरबाय। ओमफ्राय अरखिखौ माने भेलागुरनि सावखान्दाखौ फथा फोनना होनांगौनो, ओंखायनो गथ'फोरनो साब्रैनोबो फोनना होबाय आरोना। फिथाया ओमफ्राय मा मोदायनिहाय इयो दिखांना दोनदो। देनां जों थैबा बिदिनो खालायनानै दोन फाख फाख। फिथा जाबाय नै जोंहा बिमा फिसा। बिमा फिसायाथ' बखिनोल'थार जोंहानिया एख' खाजा गैया गथ'नो मा खालायना होनांगौ। रागाल' थें थेंनो फालि होनो हागोन। सुमा होदो, सुमा होदो दे, सुमा होदो दे हो। बब' आंखौबो सुमा हो माइना। आबैखौ सुमा होदिया। भेलागुर लुना होनायनि सानैबो खुलुमनांगौमोन ना दानसो नाङाबा आंखौ। ओं खावलायाव खावलायाव दे दे। गाखोनो अबाव गाखोनोसै आंखौबो दे। सुमा हो, सुमा हो आबैखौ सुमा हो दे। ओं नै जोंहानि फिथाया हमनाय गाथाजों बानायदों, ओमफ्राय थावनि फिथा एवदों, ओमफ्राय दङ नै जा काराय आं एवदोंमोन आरोना। फार्स्ट टाइम एवदों आं, रोङाखै एवनो, थेवबो एवसाबबाय आरोना। ओमफ्राय नैयो कारायाव लगायनो थाखाय बुद ओमफ्राय सबाय आइया हरदो जोंनिफ्राय। ओमफ्राय नैखौ आइया हरफादों आंनो सौराइखौ। ओमफ्राय मा होनो माबा फिथा बानायबावदों र' आइया, एन्थाब फिथा होनो जोंनिखिजा बानायगासिनो। ओमफ्राय नैथिंजा बाबाया मायबा माबा फुजा होबाय दोङो। आङो मा मा नांगौ बेखौ जगार होनो थाखाय उनाव गसंनानै दङ आरोना। ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन, बाय।